नै फाग्लि नोंहालाय मा दहाय फैफादोंमोनलाय दखानावलाय माबोरै दा हारसिं जाबोखो फाग्ला हौवाया बावबोनायानो बाजारनिफ्राय बेखायनो हारसिं थाबायनानैसो फैनांबाय आङो ए बिदिसो औ माबा साइकेल दाब्लिङाव दंबाबो गैया बायदि साननानै बावलाङो मानसियानो बावग्रा हुदा दं नामा बावग्रा हुदा दं मालायनोसो साइकेलाव थिखोजालायबावहाय आंहाथ' गैया थिखोजाफेरा दासिमबो खनसेबो थिखोनोनो हाया गोग्लैलाबायोसो गोग्लैलाबायोसो होनबाय आङो थिखोनो हाया दांखोखायनो हाबनांसिगोनसो आंबो एसे र' माथो मैगं लाबोखोमोन बाजारनिफ्राय गैया मैगं लाबोआखै फिसाजोआसो माबा खाथा नांगौ होननानै लायनो थिनबाय खाथाखौनो लायब्रबदोंमोन आं नोंहालाय माथो लाबोखो नै मैगं थाइगं लालाबायबाय ओमफ्राय फिसालानो स्कुलाव दै लोंग्रानो बथल लाबोफादों आङो ए जोंहाबो बिबाय थादोंमोन ओमफ्राय फैसा थोस्लाबासैना लाबोआसै आं बेयावनो खालामसै जोंहा सुटिंखौ दे होमबालाय ओइहाय होना लायदो नोङो दे रेडिअ थादो खेनसे आङो बोरै थानांगोनलाय ओरै थानोसै नामाहाय थालाबायलै दे जायाखै एसे मडेल थाब्रा दे ओरै थिना हरैसै आं दे जाबाय बिसोर सानै मानसिखौसो नुहुरलायबाय सोर बेलाय ओइनो फैलायबाय फुंजा सानैया बखिसिगोनलाय बिसोरो बिसोरनि रावफोरखौ बाथो नङाबा एक्सेलाव बानायदो दे माथो सुनाया दाबो फैया नामा नुवाखै नामा मेगना हा माथो रलाव गोलैखो नोंहालाय एक्ट्रेसाव मा एक्ट्रेसाव औ माखौ गोमोखो फाग्लि मा मेगन सादों नामा एक्ट्रेस जानायखाय एक्ट्रेसफोरा कि बिदि ड्रेस गानो खान्दा खुन्दानो गावसिनि बर' हारिनि दख'नाफोरखौथ' गाननो रोंखाया औ नङाबा बेबायदि ड्रेसखौ मा होनो बे गुन्दाफोर थाफाग्रा बे हिनजावफ्रा मा होनोमोनलाय दिखौ गुन्दिफोरा गुन्दिफ्रा बिदिसो गानो लाबथुं लिबथुं साइस गैया नायनो हाया थांदोलै नोंसोरो बांद्राय बखिबाय थानो नांला अलै थांदो नोंसोरो फैदो थांसै जोंहा लाब गैया बिसोरजों रायज्लायबाय थानो मालाय सुटिं खालामनो नागिरनायाव जाथ्रा नस्थ' लोगो मोनजानो बाथ्रा बिसोर मानसिखौबाथाय मेगन सानासो बुंदों बिसोरो दे बानायफिनदो जोंहा एक्टिङा माबोरै मोनलाय बुंनांगौआ बावलायलांबायसो बिसोरनि थाखायनो माथो दाबो फैयारा सनाया नेनोसो बालायलांबायलां बिदोंमोन डायलगा बिदो बानायफिनदो औ दे गोसोआव फैबाय माथो दाबो फैयारा सनाया नेनोसो बालायलांबायलां मासदिनि बरिया जाब्रायलायबायलै बिसोरो नांलायबोनानै मोनालायबाय थोरसि लथा सुनांगौआ दा हौवाजोंसो खाव रायजासिगोन आङो आंहाबो सुनांगौ बे खाखोदिसो सुनो थिनदोंमोन आं दहायो सुदोंना सुवाखैथाय आयु नोंसिना हौवाया सुना दोनलायो एखमबा सुयो सुनायालाय जोंना सुवाहाय रायजागोनसो उल्थानो न' मोनाहाय जोंहा थांसै दे थांदो दे माथो दाबो फैयाब्रा बेलाय रिसार्च नांगौआ रागा जोंसिगोनलै आसला लेट फैनायनि खामानि मावनानै लेटबो जाबाय एसे साला दासो फैगौ मा सोलिगासिनो नामा मा नुवाखै नामा नुवाखैबा खाथियाव फैनानै फै सब माने एथ' रागालै 10 घन्टा जाबाय आं नोंखौ नेनाया बादा देथ' आयु हनै आं बिखिलाय माथो नोंना आयु एखेल' फाग्लि दा खाथि होनबा सिनायलायनाय नंला गावबागाव आखायाव लाखाहाय आलदा मामबे थ'दो दानो मैगङासो जोबोद मेवाइलाय माथो बाजाराव थांना फैनाया बेयावनो जिरायलांसै दसे माथो लेथ्रालाय जायगायालाय सार दाख्लैनि भिडिअखौ नायनोसै दे माबायदि जाखो बरिया जाखाबायलै आपल'ड होनांसिगौ नायनोबा बोरै नायनि देन्जार न'खराव ने बरियाखा एक्टिङाबो जा मोजां जाखादों नैबे ससेया बरियानो माबायदि जाखादोंलै जालायखो माहानिबा थाम्माम नोंस्रालाय मा नांजाफैलायखो जानो नांदोसो मानसिफ्रानो मा नांजाफैलायबाय थायो मालायखौबाथाय गावस्रासो जानाय मोन्दों
मालायफ्राबो जानाय मोनगोन मोनाथाय औ नङाबा खालि जावनायल' बिसिनिबाथाय जावनायल' बिसिनि सानैखौ मा खालामनांगौरा जावनो मोनामोन गोजाना खोमालै बिसिना मानसि नांसिगोन ना आरो जोंलाय माला लावखो जोंलाय माला Dapat kita bulan ya, pagi ber, berhoi, jambi ber, buku mau bebedi, hasil usaha sekali minggu sampai.